खुलुमबाय आं रिंकु मनि नार्जारी बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअनिफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां। बडलेण्ड इंखं टेलिभिजनआ बानजायनो लादों अल इंडिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बडलेण्ड डान्स मास्टार सीजन 1। खुलुमनाय होदों बडलेण्ड इंखं टेलिभिजननि लाइव निउज रूमाव दा समाव सावरायथुन हाबाफारि बानजायनो लादों जे बर' हारिनि अलखद बर' हारिया अलखदाव गोग्लैफुनानै दङ। दिनैनि समाव बर' हारिनि अलखद बिथिंखौ लानानै सावरायनो थाखाय बडलेण्ड इंखंनि टेलिभिजन स्टुडिअआव जों हांख्रायनानै लाबोदों दुलाराय बर' समाजनि आफादगिरि मुसे राजेन्द्रनाथ बर' जों बिथांखौ स्टुडिअआव बरायदों आरो खुलुमनाय दङ बडलेण्ड जनजाति सुरक्षा समितिनि मावफुं आफादगिरि दारा दैख्रेब नार्जारी खुलुमनाय आरो ट्राइबेल संघ अल आसाम ट्राइबेल संघनि बडलेण्ड कोअर्डिनेशन कमिटि बडलेण्डआव मोनब्रै जिल्ला क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरि मोनब्रै जिल्लायाव थानाय अल आसाम ट्राइबेल संघनि जिल्ला आफादफोरा जथायै मोनसे आफाद दाना लादों बडलेण्ड कोअर्डिनेशन कमिटि अफ अल आसाम ट्राइबेल संघ बेनि लेङाइ आफादगिरि खरगेश्वर मुसाहारि जों बिथांनो खुलुमनाय हरदों आरो सिबिनाय होदों। जों बयखौबो स्टुडिअआव बरायदों आरो जों दिनै सावरायनो लादों जे बर' हारिनि अलखद आथिखालाव ससियेल मिडियायाव सावरायफुनाय जादों जे थांनाय 12 आगस्ट खालि क'क्राझारनि आर'नाइ हटेलाव मोन 18 बर' गौथुमफोर आरो बर' हारिनि गोबांसा सानसुमैमोना ज' जालायनानै सावरायदोंमोन जे आथिखालनि थासारिखौ लानानै बर' आफादफोरा एबा बर' हारिया बबे लामाजों आगान सुरनो बेनि सायाव गेबेङै सावरायदोंमोन आरो बे मेलखौ दैदेनदोंमोन बडलेण्डनि बारग' गाहाय मावखुंग्रा हाग्रामा महिलारि जाय बिथाङा बड' नेशनेल कनफारेन्सनि आफादगिरि बिबानाव दासिम दङ। सावरायनायनि थाखाय हाग्रामा महिलारि बिथाङा मेलखौ हांख्रायदोंमोन। नैबे जाहोनाव बुंनाय जादों जे बर' क'चार वेलफेयार काउन्सिल दाफुंनाय जासिगोन बिटिसिनि बायजोनि बर' गामिफोरखौ लानानै। बे बेलायाव मोननै जिल्ला सनितपुर आरो बिश्वनाथ बे मोननै जिल्लानि बर'फोरा बिटिआरआवसो थागोन जोङो बर' क'चार वेलफेयार काउन्सिलाव थाया बेबायदि बानबुंथिबाय थानाया जाफुदों आरो बे जाफुनाय बिथिंखौ लानानै इउनाइटेड बड' पिपुल्स अर्गानाइजेसन इउबिपिअ बे गौथुमा मोनसे आख' फाख' थासारियाव गोग्लैदों होननानै मिथिनो मोननाय जादोंमोन आरो बे हिसाबै इउबिपिअआ बिएनसिनि आफादगिरि हाग्रामा महिलारिखौ रिकुवेस्ट खालामनाय जादोंमोन जे गासै बर' गौथुमफोरा बर' क'चार वेलफेयार काउन्सिल दानायनि बेलायाव मा बुङो बेनि सायाव खोनासंनि गावबा गावनि बानबुंथिखौ गौथुमफ्रा होलायनांगौ आरो बर' क'चार वेलफेयार काउन्सिल दानायनि बेलायाव बिटिसिनि बायजोनि बर'फोरनि बाहागो लानाय मा रोखोम जानांगोन एबा बिश्वनाथ आरो सनितपुरनि रायजो राजाफ्रा बे क'चार काउन्सिलाव हाबनानै थायोब्ला मा असुबिदा मा सुबिदा बेनि सायाव सावरायनो लागै बर' गौथुमफोरखौ फोनांजाबनायनि बाथ्रा बे आयदाखौ लानानै मेलखौ हांख्रायनाय जादोंमोन। जिहेतु बर' क'चार वेलफेयार काउन्सिला थांनाय 24 जानुवारि खालि बिटिआर गोरोबथाजोंनो फैफानाय मोनसे आयदा जादों। बै हिसाबैहाय बर' क'चार वेलफेयार काउन्सिलनि बागै सावरायनो थांनायाव बिटिआरनि मोजां गाज्रिनि बाथ्राया बेवहाय सावरायनाय जादों आरो 24 जानुवारि खालि जेनोखि एकर्ड जादोंमोन आसाम सरकार भारत सरकार एनडिपिनि मोनब्रै ग्रुप आरो एबसु लोगोसे इउबिपिअ बे आफादफोरजों दिनै सावरायनाय जादों। बे सावरायनायाव मा गोरोन्थि दं एबा मा खाबु दं बेनि सायाव दांनाय बिलायनाय खालामनाय जादों आरो गासै गौथुमफोरानो बिटिआर रिभिउ खालामनायनि थाखाय बानबुंथि होदों। दा बे सावरायनायाव दङमोन गुबैयै
बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' समाज बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि खोथा जों मख'नांगौ दङ पिपुल जयन्ट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट पिपुल डेम'क्रेटिक मुभमेन्ट फर बड'लेण्ड ट्राइबेल संघ ब्रह्म धर्म आफाद ख्रिस्टान धर्म आफाद बाथौ धर्म आफाद सत्संग धर्म आफाद बिदिनो गोबांथार बर' हारियारि गौथुमफोर दङ जेरै बर' वुमेन जास्टिस फराम आबोग बर' रेबगा जथुम बर' हारिमु आफाद आरो गोबां दा बे गासै बाहागो लानाय गौथुमफोरनिफ्राय बुंथिनो होनाय जादोंमोन जे बर' क'क्राझार अट'नमास काउन्सिल एबा बर' क'क्राझार वेलफेयार काउन्सिल आरो बिटिआरनि सायाव गावबा गावनि मोनदांथि बे मोनदांथिनि गेजेरजों बर' क'क्राझार वेलफेयार काउन्सिलाव आथिखालाव बड'लेण्डआव गोग्लैयै गासै बर' गामिफ्रा हाबनांगौनि थाखाय बानबुंथि होनाय जादों लोगोसेनो बिटिआर गोरोबथानि गेजेरजों गोबांथार माने जोंनि बर' हारि थामोनथानि बाथ्राया एबा जोंनि जेनाखि मोनखानाय गोहो बियो गाहाय फारसे एबा फुदैनो लागै थांगासिनो दङ बे बाथ्राखौ मोनदांनायखौ गावबा गाव गौथुमनि मानसिफ्रा बुंलायनाय जादोंमोन दिनै जों सावरायनि बे बर' हारिनि अलखदनि समाव बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'आव जे दिनै दङ दुलाराय बर' समाजनि आफादगिरि बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि आरो ट्राइबेल संघनि बड'लेण्ड हालामनि लेङाइ आफादगिरि बिथांमोन दङ आरो बिथांमोना गासैबो थांनाय 12 आगस्ट खालिनि जेनाखि सावरायनाय जादोंमोन हाग्रामा महरै दैदेननाय बिएनसिनि जेनाखि आफादगिरि बिथां दैदेननायजों जेनाखि मेल जादोंमोन बेवहाय बिथांमोना गाव गावनि बानबुंथि होदोंमोन आरो दिनै जों सावरायगोन आरो जोङो बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि नायगिरिमोननो जों आबुङै फोरमायनो सिगांदों जे गुबैयै जों बर' हारि थामोननि थाखाय जों माबायदि आगान होनाया गोनांथि दङ जों बयनोबो हामलायनाय होदों आरो सिबिनाय होदों थेंक इउ गोजोन्थों गिबियावनो बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि जों बिथांजों सावरायनि जे बिथाङा थांनाय 12 आगस्ट खालि मा बानबुंथि होदोंमोन क'क्राझार जानाय आर'नाइ हटेलाव बे दाखालि जों जायनाखि आल'सना जादोंमोन क'क्राझाराव बे आर'नाइ हटेलाव दा बेयाव स्पेसियेलि जों खोब क्रुसियेल मोनसे बर' जाथिनि गेजेराव जायनाखि थासारि नुजादों बे क्रुसियेल थासारिनि सायावनो जोङो रायज्लायनांगौ दं साननानै जोङो थांदों बाहागो लादों दा क्रुसियेल थासारिया जाबाय नैबे थांनाय बार जायनाखि 3 बडाइखौ जालांबाय 27 तारिखआव 27 जानुवारि बे 27 जानुवारियाव 3 बडाइखौ जानायानो जोबोद क्रुसियेल बर'फोरनि थाखाय आरो बेखौ जों जुदि बर'फ्रा मोजाङै जुदि गोथौवै सिन्था खालामनानै बे एकर्डखौ बुजिनानै लानानै बिनि सायाव जुदि जोङो मोजां जुदि बेबस्था लायाब्ला बर' जाथिनि जोबनायनि लामाया बे एकर्डआनो जागोन होननानै आं बुंनो लुबैयो दिनै आरो आं दाखालि बे बाथ्राखौ बुंदों बेयाव खुनु गिनाय खुनु फासयनाय बाथ्रा गैया सैथो बाथ्राखौ जों बुंनांगौ बे एकर्डआव मा दं बे 27 जानुवारियाव जायनाखि 3 बडाइखौ जालांबाय बे एकर्डआव मा दं बे एकर्डखौ जोंहा दायित्व दं बयबो बुजिलायनांगौनि आरो बेखौ बुंफोरना होनांगौ दायित्व दं दा बेफोरखौ जों सावरायदों बुंनो थांब्ला खुलायै बुंनो थांब्ला बे जायनाखि 3 बडाइखौ जादों बे एकर्डआ गोदान जेबो गैया बे एकर्डआ जास्ट बिटिसिनि जायनाखि नाम दं बिटिएडिनि नाम बेखौ सोलायनानै बिटिआर खालामनाय जाबायल' होननाय जादों बे माने दानि जायनाखि 3 बडाइखौनि 3.3 क्ल'ज नाम्बार बेखौ फरायब्लानो मोनो बेयावनो मिथिखायो एकेबारे स्पष्टथार बेखौ फरायब्लानो मिथियो जे बे दानि जायनाखि प्रेजेन्ट बिटिएडिनि एरिया बेखौनो नाम सोलायनानै बिटिआर दोननाय जाथों होननानै बुंनाय जाखादों बेयाव गोदान खुनु एरेन्जमेन्ट जायाखै आरो खुनु कनस्टिटिउसननि प्रभिजनजों बेखौ खालामनाय जायाखै बे स्पष्ट आरो बुंनो थाङोब्ला दा जायफ्रा एसे एनै बुंनो नागिरदों जे माने बिटिआरआ गोबां मोजां बिटिसिनिफ्राय साबसिन माबा होननो नागिरदों दा जोङो जायफ्रा बुंदों बिदि बिसोरो बिटिसि सुक्तियाव मा दंमोन दानि बिटिआर सुक्तियाव मा जादों बेखौ जों कम्पेयार खालामनांगौ बेथ' स्पष्टथार क्लियारथार बिटिसि सुक्तियावथ' क्लियार लिरदों अबजेक्टिभआव लिरदों नै बेयावनो आरो लेखा दं नै दा जों बुंनो हायो दा अबजेक्टिभ्स अफ द एग्रिमेन्ट आर टु क्रिएट एन अट'नमास सेल्फ गभर्निं बडि to be known as Bodoland Territorial Council within bracket BTC within the state of Assam and to provide constitutional protection under 6th schedule to the state autonomous body responsible for BTC
हयरेस नोङो बे बिटिआर जायगायाव सुक्ति दं अबजेक्टिभआव नों नायदो अबजेक्टिभआव 1 नम्बराव लिरदों बे 2 नम्बराव अबजेक्टिभ साप'ज एआव लिरदों टु अगमेन्ट एरिया एन्ड पावार्स अफ बिटिसि एन्ड स्ट्रिमलाइन इच फांसनिं ओरैसो होनदों बे बिटिसिखौनो माने मावफुंनाय बाथ्राखौसो बुंनाय जादों बेयाव गोदान जेबो गैया दा अब्ला गोदान माने बिटिसि आरो गोदान मोनसे एग्रिमेन्ट होननानै जों बोरै बुंनो हायो आरो बे कन्स्टिटिउसननि खुनु प्रभिजनजों बानाय जायाखै बिटिसिआ 6 शेड्युलनि प्रभिजनजों बानाय जादों बे क्लियार खाथार आरो बिटिसिआव जोंनो हरदों लेजिस्लेटिभ आयेन बानायनायनि क्षमता एजुकेटिभ बे क्षमता दं एजुकेटिभ क्षमतायाव जों हरदों सासे बिटिसि चिफ थागोन बेयाव सासे डेपुटि चिफ थागोन बिसोरो सालायगोन ओरै होनना बुंनाय जादों ओमफ्राय एडमिनिस्ट्रेटिभ पावार हरदों एडमिनिस्ट्रेटिभ पावारा जाहैबाय जोंनो 40 साबजेक्ट हरदों गासै बिटिसिआव 40टा साबजेक्ट बे 40टा साबजेक्टखौ बिटिसिआनो सालायगोन आरो बे 40टा साबजेक्टखौ सालायनो थाखाय बिटिसिनो फाइनान्सियेल पावार हरदों बे क्लियार खाथार आरो बिटिसिआव गासै टटेल 46 हरदों आरो बे टटेल 46 नि गेजेराव 30 सिट्सआ रिजार्भ फर दि ट्राइबेल्स ओरैनो बुंखादों खिन्थु नों नायदो बे बिटिआर दानि बिटिआराव नों मा लिरदों बेयावथ' खुनु सिटनिबो मेनसन गैया बेयाव बेसेबां सिट थागोन बेखौ बुंनाय जायाखै आरो बेयाव खुनु स्पेसिफिक सांबिधानिक बेबस्था बेयाव बुंनाय जायाखै दा गथे बेखौ लानानै जोङो दिनै गोदान मोनसे मोनबाय होननाय बाथ्रा गैया दा बरंथ' जोंहा गिनांगौनि बाथ्रा जादोंबा जोंहा साननांगौ बाथ्रा जादोंबा नैबे बिटिआराव जे जायनाखि माबा माखासे क्ल'ज होना होबाय दा बे क्ल'ज होनानै मेइन खारनखौ जों बुंग्रोनांगोन खारनखौ जों नागिरनांगोन खारना मा बिटिआर सुक्ति जानायनि खारना मा खारना जाहैबाय बर'फ्रा बिटिसि मोनबाय बिटिसि मोननानै बिराद डेभेलप जाबाय बर'फोरनो बिराद गोहो होनाय जाबाय सरकारा बे मोनसे हिंसा बर'फ्रा खालामबाय थादों जोंखौ बर'फोरखौ हिंसा खालामबाय थादों जे बे बर'फोरनो जे एथ' क्षमता होबाय बे क्षमताखौ बोरै दानफिननो हानाय जायो बेनि थाखाय बर' संगठना नाजाबाय थादों आरो समस्त बर' संगठनखौ माने समस्त बे माने आसाम इन्टेलेक्सुवेलफ्रा सापर्ट खालामबाय थादों जे बोरै बे माने बिटिसि सुक्तिखौ रिभिउ खालामनो हायो बोरै बेखौ माने बातिल खालामनो हायो बे जायगानिफ्राय बोरै बर' गामिखौ दानख'नो हायो बेफोर जिनिसखौ बिसोर नारा नाथा नाजाबाय थादों आरो कर्टआवबो केस होदों हाइकर्टआवबो जे माने टटेल 500 भिलेजखौ माने बिटिसि दानख'नांगौ ओरैनो बुंदों दा अथ'सो बिटिसिआव टटेल जोंनो संबिधानानो माने पार्लामेन्टनि थ्रुयै माने 3082 भिलेजेस बेखौ सोना होनाय जादों बिटिसिआव जे बिटिसिआ 3082 गामिखौ लानानै बिटिसि एरिया जागोन बुंनाय जादों आरो बाखि 95 भिलेज दंबायो बे 95 भिलेजखौ सावरायनायनि गेजेरजों सोसननाय जागोन ओरैसो होननाय जादों बे बिटिसिनि रेकर्डआव बे दङ दा खिन्थु बिटिआर रेकर्डआव बे 3.3 आव स्पष्ट लिरनाय जाबाय 3.3 आव जे माने बे बिटिसिनि सरि माबानि बिटिएडि नामखौनो सोलायनानै बिटिआर नाम दोननाय जागोन ओरैनो जाबाय ओमफ्राय बिनि उननि क्ल'जआवनो जों नुबाय जे माने बिटिसिनि जायनाखि थाखानाय गामिफोर बे गामिफोरनिफ्राय बे नन शेड्युल एरियानि नांजाबनाय बर' गामिफोर जेराव बिसोर मेजरिटि माबा सुबुं थामोन दङ बे गामिफोरखौ दानख'नानै बिटिसिनिफ्राय बाहेरायाव लांनो हानाय जागोन ओरै होना होनाय जाबाय हयरेस बिटिसिआव 95टा गामिखौ सोसननायसो बाथ्रा बुंदोंमोन खिन्थु बिटिआराव गामि दानख'नायसो बाथ्रा बुंबाय दा गिनांगौ जा बाथ्रा जादोंबा आं कन्टिनिउ बुंसै दे दा गिनांगौ जा बाथ्रा जादोंबा बे माने गामिखौ जुदि दानख'जोबोब्ला कन्टिगुवास टु माने माबा एरिया नान बड' भिलेजफोरखौ दानख'नाय जायोब्ला नों नायदो दा गिनांगौआ जे जोंनि जायगायाव मेक्सिमाम बे जायनाखि साउदार्न बाउन्डारियाव जायनाखि माबा दं 6 शेड्युल एरियानि साउदार्न बाउन्डारि बे एरियायाव अना बर'फोरनि गामिफ्रा गोबां दं आरो बे अना बर'फोरनि गामिफ्रा मेक्सिमाम बुंनो थांब्ला ट्राइबेल बेल्ट ब्लक एरिया ट्राइबेल साप्लाइन एरिया बेफोर आरो ट्राइबेल बेल्ट ब्लकजों नांजाबनाय माखासे रिभारेन एरिया दं दैमा दैसा बिलो हाग्रा ओनसोल दङ दा बे एरिया दानख'जोबनांगौब्ला मोनसे जिग जाग मोनसे फिसा मोनसे माबा थागोन आरोखि जायगाल' थागोन